Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै गोबावनि उनाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो नोंथांमोननि थाखाय। दा नै आङो दिनै फर्स्ट टाइम दिमाकुसियाव थांगासिनो दङ। दा नोंथांमोना मिथिखागौ जे उदालगुरिनि दिमाकुसियाव दा मा जागासिनो दं। दा बेनो जाहैबाय 64थि बर' थुनलाइ आफादनि मोनसे प्रग्राम। दा बेयावनो फर्स्ट टाइमनि थाखाय आं थांगासिनो दङ। नै दा जोङो क'क्राझारनिफ्राय थांदों, दा थांनानै रङियानिफ्राय बारस'लांबाय आरो। दा आंथ' लामाखौ मिथिया, दा जोंना सारमोनजोंसो थांदों नालाय आङो। दा सारमोना जेजों लांदों बेजोंनो थांगासिनो आरो नायलांगासिनो आरो। लामायाथ' बिराद मोजां। दा नै तामुलपुर मोनबाय, तामुलपुराबो बिराद मोजां। आंबो बिथिं फैफेराखैमोन आरो ना, फार्स्ट टाइम होनजायो गासिबो। बिराद मोजां मोनदों। दा हाबनोथ' सोलाबा लामाखौ नायनो, बाट मोजां मोनदों आरो नायलांनानै। दा जों बयबो फार्स्ट टाइम दिमाकुसियाव थांनो मोननायनि बिराद एक्साइटेड आरो ना, माने थांफेराखै। खिन्थु सारमोनाहा जाय जोंखौ लांदोंमोन बे बिष्णु साराहाय थांखांबाय नामा, जा बियो लेंलांबाय आरो जोंखौहाय। दा जों थांनायनि खारनानो जाहैबाय जोंहा मोनसे एसे फिसा खामानि मावदोंमोन आरो जोङो बर' थुनलाइ आफादनि थाखाय। दा बर' थुनलाइ आफादनि थाखायथ' नङा, लाइक बर' रावनि थाखाय आरो। दा बिनि थाखायनो जोंखौ सार बिनय कुमार नार्जारि, जेन'बा बर' थुनलाइ आफादनिनो सोद्रोमा होनसै आङो, लाइक मेम्बार। दा बे सारा जोंखौ लेंहरनायखाय जों थांबाय आरो। मानो होनोबा बे बर' थुनलाइ आफादनि प्रग्रामावनो जोंखौ मान बावनो नागिरदोंमोन आरो ना। दा जों नै सौफैबाय, सौफैनानै VIP रुमाव नै जोङो साहा लोंबाय। आंथ' लोङा ग्रिन टि, आं मोजां मोनथारा। ओमफ्राय नोंथांमोनाथ' जाय जाय जोंनि ब्लगखौ मिन्थियो बिसोरथ' मिन्थिखागोन आं बिराद गाइखेर साहा लोंनो मोजां मोनो। दा गाइखेर साहा गैया नालाय नै आंजों थांफानाय बे आगैमोना लोंबाय आरो। लोंनानै एसे ब्रेकफास्ट खालामबाय। दा ब्रेकफास्ट खालामनानै स्टेजसिम जोङो थांबाय आरो दसे प्रग्रामखौ खोनासंनो। मानो होनोबा बे दिनाव बिराद मोजां मोजां बिथांमोनाहाय बिमुं होलांदों। दा बेफोरखौ खोनासंनो जों थांबाय आरो। आलासिफोरबो दंमोन नालाय, गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर। दा नै गेदेमाफोर गोदोनि बर' थुनलाइ आफादाव जाय जाय बिहोमा होलांदों बिथांमोननि फट'खौ नुनानै बिराद मोजांबो मोनदों। आरो जेन'बा आंबो जे बिनि मोनसे बाहागो हिसाबै बेयावहाय नुजाहैनो हादों, बेखौबो बिराद आं गावखौनो लाकि होननानै सानो आरो। दा आं नोंथांमोनखौ बिदि डायलग होबाय थानानै बांद्राय बरिं खालामनो गोसो गैला आरो ना। जास्ट आं जा क्लिप खेबदों बेखौल' आङो एसे देखायबाय। मानि थाखाय होनोबा जोंबोथ' एसे क'क्राझारनिफ्रायसो थांनायमोन ना, एसे लेट जानानैसो सहैदों। प्रग्राम स्टार्ट जानाय माने जाहांहांआवसो आरो, जेन'बा जोंनि बरायनो नागिरनाय बिदि समावसो। दा जोंना नै मान बावनायनि प्रग्रामा जानोसै, ओमफ्राय जाथ'वाखै नालाय जोङो ओंखाम जानो फैग्रोबाय आरो। ओमफ्राय ओंखामाबो नै बिराद गोथावमोन। मा दं होनबा लाब्रा नै, ओमफ्राय अनला लाइ दाउ बिराद गोथावमोन, एम्फौ एवनाय। ओमफ्राय दा नै जोङो जाखांनानै दसे जिरायबाय आरो बे जिरायग्रा VIP रुम सिङावनो। बेनिफ्राय नै प्रग्रामाबो जागासिनो दङ बेराफारसेथिंजाय। दा नै जोङो जोंनि प्रग्रामा जानोसैखाय बेक स्टेजाव जिरायनानै दंफैयोमोन। दा बेयावहाय जोंनि आबौनि फट'खौ नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो ना आङो। बाट नायनानै बारा मोजाङै सिनायाखैमोन आरो, ब्लेक एन्ड हवाइटखाय। खिन्थु बुहुत थिगानो जादों, जाय आर्ट खालामदों बेखौ जोबोद मोजांखौनो बानायदों। बेनि थाखाय थेंक इउ स' माच। ओमफ्राय दा जोङो नै जोंनि प्रग्रामा जानोसैखाय जोङो स्टेजाव बयबो जिरायफैजोब्बाय आरो माखासे आलासिफोराबो। आङो नोंथांमोननो सिगाङाव खोन्थायाखैमोन जे मानि थाखाय जोंखौ मान बावनो नागिरदों। दा जोंखौ मान बावनो नागिरनायनि गुबै रिजोनानो जाहैबाय जोङो बर'नि बुकखौ माखासे इंलिसनिफ्राय बर'आव ट्रेन्सलेट खालामदोंमोन आरो ना। बिनि थाखायनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि नै माखासे एसिस्टेन्ट प्रफेसर, साबजेक्ट टिचार, जों बयखौबो माने मान बिलाइ बावदोंमोन आरो बिथांमोनहा। दा बिनि थाखायनो जोंबो बिसिम नुजाफैदों आरो बे प्रग्रामसिम। दा बेफोरबायदि खामानि मावनानै गावखौनो जे बर' साहित्य सभानि मोनसे पार्ट बाहागो बिदि जानो हानायनि गावखौनो गाव बिराद लाकिबो सानदों आरो ना आङो। ओमफ्राय दा बिनि थाखायनो बिराद गोजोननाय थादों बिनय सारनिसिम जे जोंखौ बिसिम लेंहरदों। दा प्रग्रामा जोब्बाय जोंनिया, जोबनानै जोङो जोंनि मान बावनायखौहाय लानानै जोङो एसे बेरायनो होननानै ओंखारबोबाय आरो नै सारमोनजों, जेन'बा मिसमोनजों। ओमफ्राय मानो होनोबा जोङो डाइरेक्ट स्टेजावसो फैदों नालाय, बाखियाव माबायदि साजायदों बेखौ नुवाखै आरो जोङो। ओमफ्राय सिगाङावथ' जोंनिथिंबो जादोंमोन क'क्राझार पार्ट
पातगावआव दा बे पातगावनिखौथ' बिराद मोजां साजायनायखौ जोङो नुदों दा नैबेहायथ' गोदान जोङो फैफेराखैबो दा ओंखायनो एसे जायगाफ्रावहाय एसे बेरायथिंनो मा साजायदों मा दखान दङ एसे नायनो नागिरबाय आरो जोङो दा नैबे खांख्राइखौ फैनायनि सिगां बिराद नुबाय थादोंमोन आङो मानसिफोरनि फट' हगारनाय दा रियेलाव नायबाय आरो ना बिराद मोजां बानायदों बेयावनो ओमफ्राय जोंबो एसे फट' आरि लाबाय ओमफ्राय बानायनायखौ नायबाय बिराद मोजां जादों जानायाथ' दा बे खांख्राइखौ होनायनि गुबै रिजोना मा आं बेखौ मिथियाखै आरो ना लाइक सोंनोबो हायाखै आरो रावनावबो माने लकेलनि रावखौबो सिनायनाय गैया नालाय दा जुदि नोंथांमोनहा बे खांख्राइखौ मानि थाखाय होदों बिनि गुबै मिनिंखौ बा ओंथिखौ मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव प्लिज खोन्थाहरबानो जाबाय आरो आं मिथिनो लुगैदों दा बाद बाखि नैबे फ्लेग हस्टिं खालामनाय जायगायाबो बिराद मोजां साजायदों आरो ओमफ्राय दा बेफोरबायदि प्रग्रामाव बिदि जेन'बा जौगासारनायबो मोनो आरो गुबुन जायगानि मानसि गुबुन हारिनि मानसिफ्रा फैनानै बाख्नायफैबा बिराद मोजां मोनो आरो ना बिदिखौ नुनो मोनोबा आरो दा जायखौनाखि जोङो दहाय फार्स्ट फैजेननायाव मिटिङाव जे गिदिर आलासिफोरा बाख्नायलांदोंना बेखौ बिराद मोजां मोनदों आरो खोनानानै दा जोङो हाखु दाखु बेरायखांबाय आरो मानि थाखाय होनोबा जोंना टाइमा बिराद सर्ट जों क'क्राझारसिम थांफिननांगौआवनो 4.5 घन्टानिबो बांसिन टाइम लायो आरो ना एसे लाखिले माबाफोर जेन'बा सोरबा बाहेरायाव थांबा मानोबा बेफोरबायदिखौ ज' टाइम लानानै ओमफ्राय थांनोथ' गोसो गैयामोन ओमफ्राय जायखिया थेवबाबो ओंखारलांनांसिगोन उपाय गैया दा थेवबाबो बर' साहित्य सभानिसिम साबायखर आरो फिन जासिहरनाय थाबाय आरो जोंखौ बिदि मान बावहरनायनि थाखाय आरो गोजोननायबो मोन्दों ओरै दिमाकुसियाव फैनो नेक्स्ट टाइम आसा खालामो जे दिमाकुसियाव आरो फिन खेबसेबाव फैफिननो मोनगोनखौ जेन'बा बिदि प्रग्राम नङाबाबो मानिबा थाखाय आरो जों फैफेराखै नालाय आरो टाउनखौबो जों बेरायनो मोनाखै जास्ट डाइरेक्ट प्रग्रामावल' फैदों ओमफ्राय दा जोङो नै थांनायाव रङियाजोंनो हाबनानै थांफिनबाय आरो दा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो